खुलुमबाय आं फुंबिलि बसुमतारी फैगोन 10 डिसेम्बराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलाव मोनसे आयफ'व पिकनिक स्पटखौ बेखेवजेननो आखायाव लानायाव मोनसे मिउजिकेल नाइट बिथांमोना खुंफुंनो आखायाव लानायलाय दान्दिसे समनि थाखाय आंबो नोंथांमोननि गेजेराव नुजाफैनो आखायाव लादों आरो आंजोंनो लोगोसे गोबां आर्टिस्ट बिथांमोन आरो सिंगार बिथांमोनाबो नुजाथिफैगोन बेखायनो आङो बयबो गोसो गुदुं नोंथांमोननिसिम बेखौनो आसा खालामो जे नोंथांमोना फैगोन आरो जोंजोंनो लोगोसे रंजाफागोन होननानै गोजोन्थों। खुलुमबाय आं लक्ष्मी ब्रह्म मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 10 डिसेम्बर खालि आयफ'व पिकनिक स्पटआ अपेनिं जानो थांगासिनो दं बै सानखालि आंबो नोंथांमोननि गेजेराव नुजाहैगोन आसा खालामो नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन गोजोन्थों। हाय गिबियावनो गासैनिबो खुलुमनाय जासिहरबाय आं फुकन बर' फैबाय थानाय 10 डिसेम्बर अर्थात 10 डिसेम्बराव आङो बै मोनसे प्रग्रामाव थांगासिनो बे प्रग्रामनि मुङानो जाहैबाय आयफ'व पिकनिक स्पट ओपनिं सेरेमनि बेवहाय मिउजिकेल नाइट जागोन मोसानाय रोजाबनाय गासैबो बेहाय जागोन बे थावनियानो जाहैबाय चिरां पिएस रुनिकाटा आरो पिअ टुक्राझार स' बेवहाय जोंखौ हांख्रायहरदों बिथांमोननि पिकनिक स्पट बेहाय गोदान खुलिदों बे खालि ओपनिं जागोन स' बेवहाय गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ बै खालि जोंजों लोगोसे दान्दिसे रंजाफानो जोंखौ हेफाजाब खालामनो थाखाय जोङो गुरै खावलायहरबाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय ड्रिम्स बेन्ड जों थांगोन बेवहाय पारफरमेन्स खालामनो जोंनि पारफरमेन्स दङ स' आसा फारियो गासिबो साखाथिनि गासिबो रायजो राजा नोंथांमोना बेवहाय दान्दिसे फैनानै बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होगोन बेखौनो आङो गासैनिबो गुरै खावलायहरो आं खनसे बुंबावबाय जों थांगासिनो 10 डिसेम्बर अर्थात 10 डिसेम्बर खालार चिरां पिएस रुनिकाटा पिअ टुक्राझार बे पिकनिक स्पटनि नामानो जाबाय आयफ'व पिकनिक स्पट ओपनिं सेरेमनि बेवहाय गोदान खुलिदों स' बे 10 डिसेम्बर खालि आङो थांगासिनो स' गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोनखौ आसा फारिनानै बेखिनियावनो खुलुमनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ। खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जे जों फोसावनो मोनसिगोन दिनै बयनिसिमबो जोङो जोंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय आरो दा जोंनि मोनाबिलि दिन्थिफुंनायाव जों लिंहरनाय जादों सिंगार हिसाबै फुकन बर' आरो मोसागिरि एक्ट्रिस हिसाबै जों दानि सर्ट मुभि गाग्रा मनिषा मुसाहारि आरो एक्टर हिसाबै दा जाखांफुनाय सेंग्रा बिग्राय ब्रह्म आरो बेजों लोगोसे लक्ष्मी ब्रह्म आरो बेजों लोगोसे आरोबाव दंबावो फुंबिलि बसुमतारी बेफोरबायदि प्रग्राम दा बे दावराव दावसिनि बेलायाव जोङो ओरैबायदि कमिटिनिफ्राय ओरैबायदि स्ट्रं खालामगोन आरो जोंजों लोगोसे जोंनि सरकारनिफ्राय आउटफोर्सनिफ्राय जोंनिफ्राय थोजासे जोंखौ सहाय होगोन मदद होगोन बा जोंखौ माने प्रसासनजों लोगोसे बा जोंनि कमिटिजों बिराद स्ट्रिक्टयै जों माबा खालामनाय जागोन आरोखि सुबिदाया बेनो जोंनि बे पिकनिक स्पटआव जे दैनि थाखाय अभाब गैया आरो बाहेरायाव थांनो थाखाय लेट्रिन जों बानायनाय जागोन आरो नायथावथावा बेनो जाहैबाय जोङो बटिं लाबोनाय जागोन आरो जों मिकि माउसबो लाबोनो जों रायज्लायगासिनो दङ बे थिग जाथ'वाखै जागोन आरो बेजों लोगोसे आरो माखासे डेक'रेसन जों बानायगासिनो दङ बानायजोबनो हायाखै आरो बेयाव दङ जाहैबाय आरो दा कनस्ट्राक्सन आरो जागासिनो दं सोलिफुगासिनो दङ बेयो 900 मिटार बेयो ब्रिज बे आइ नदि ओरै थुक्राझारनिफ्राय फैनानै बेयो ओरै फाथाबारि मावफार उगुरि थांनाय लामा बे ब्रिजखौ बानायगासिनो दङ बे बारा गोबाव नांला बे ब्रिजआ हासिगोन बेखौ नायनो हागोन बयबो मोजां खामानि सोलिगासिनो दं बेयाव थांनाय बोसोराव गोबां दा जों थांलाय फैलायनि थाखाय जोङो बेब'स्था खालामनाय जाबाय माने बास फैनो थाखाय जोङो हाबनो हानायनि थाखाय जों बेब'स्था खालामगासिनो दं हम पाइप होगासिनो दङ दैयाबो देग्लाय एसे मोजाङैनो सुबिदा होदों दैया माने बांद्राय गिदिर थाखाय आगोलावथ' जों दैया गिदिर थादोंमोन खिन्थु एबार दैया एसे फिसा दङ आरो बिनि थाखाय जों हम पाइप होनो हागोन आरो जों बानायगासिनो दङ JCB होगासिनो दं जोङो ओमफ्राय लामाखौ जों थनथना बानायगोन आरोखि नाम्बारखौथ' होनो हागोन प्रब्लेम गैया माने जोंनि पिकनिक स्पटनि कमिटिनि नाम्बारखौ हरनो हागोन आङो नाम्बारा फार्स्टआव आङो होनो हासिगोन 700-288-5260 700-288-5260 बेखौथ' सरकारनिफ्रायनो माना होखानाय सरकारा जा माने रुल्स होगोन जों बेखौनो फालिगोन माने सरकारा जेरैबायदि जोंखौ बिथोन होगोन बेबायदि जों खालामगोन जों स्ट्रिक्टयै माने जों कमिटिनिफ्राय स्ट्रिक्ट माने जों
माबा खालामनाय जागोन आरोखि डिउटि खालामनाय जागोन आरोखि। नोंथांमोनखौ जोङो लिंहरनायनि गुबै खारनानो जाबाय जोंनि आयफ'व पिकनिक स्पटआ फैगौ डिसेम्बर मासनि 10 थारिखआव जोङो खुलिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बिनिखायनो जोङो बे आयफ'व पिकनिक स्पटखौ जोंनि कमिटिया गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामना लानाय जाबाय। बिनिखायनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जोङो आयफ'व पिकनिक स्पटनि जानानै जों बयखौबो रायजो राजाफोरखौ बै सानखालि डिसेम्बरनि 10 थारिखआव लैहोर लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो एबा नुजाफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जादों। बेखौ जोङो फुंनि 10 बाजियावनो एबा 10थासोआवनो जोङो मुंख्लं खालामनाय जागोन आरो मोनायावथ' प्रग्राम थाबाय जोंनिया। बिनिखायनो जोङो फुंनि 10 बाजियावनो जोङो खुलिनाय जागोन। बे प्रग्रामाव सिंगार हिसाबै नुजाफैगोन मोनाबिलिनि सिंगार हिसाबै फखन बर' आरो मनिसा लकेलनि मोसागिरिफोरबो दङ आरो जोंहा एसे दामग्रा देग्रा बावैसो जोङो खोनानो मोन्दों आरो बिथांमोनाबो फैनो नागिरदों